आं भिडिअ किसा टिसाखौ द मुवा कुन गेनाला कुसु खति गरै के नों निसा एबा के स्वाग फुङा केंखा ना मानो ना फुङाय के मानंगौ माइखेबोसो सा सालो माइ हेंके साया माइसेया नि आमा नाव सुमिया नि आमा समायसारि रहरो सति कक सवा माइसाया आंखा बाय गोथां दं माइसाया स्वाग गोथां आबो अबा हायदो जुवा नों थांके न जुवा बहक गरै थाङो हेंके माइ हेंके अखैयां थाङो अमा हायो के नों हामना दा मुसुं स्वाग नों हामनानि न स्वाग नों यावै दंना दा मुसुं ए यक हेंके नों आं तो सैमान दं नों तिसामानि आं स्वाग नों हेंके दाखनानि संसार नों भिडिअ साक जागौ नै दा कक साइ दं जानि दामा भिडिअ सागौ दा नै ना कक साइ आपिया अबासा तिसाना नांगौ दा क इनके स्वाग या kana musung ke kerang bar hospital non talang thanai ajagawo doctor phunugui ajaga tabu doctor rasuko swag rok ning yawi tongmana ni feklai rok no katri nani bagi katri na bagi kok